Halo लोगोफोर दायो आङो गामियाव बिनानावनि हाबा जानो फैबाय एक्चुअली हिन्जाव गोदान लागै फैनांगौमोन ओमफ्रायो आं एसे बेस्थ'नि थाखाय आं एसे लेट जाना फैबाय दायो आङो हाबायाव मोनफैबाय हाबाथिलियाव दा आङो हाबा थांनानै आङो हागौमानि एसे शेयार खालामनो गोसो जादों आंनि बे हाबाखौ जायखिजाया मानो बिदिब्ला आङो नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायब्लानो जाबाय दाना होंगो दोंगो जागासिनो दं नै नैबे हिन्जाव गोदान रिसेपसन आरोखि बे रिसेपसननि जायखिया जामानो ओइ आदा जायगा जिरायथ'बाय रेस्ट लाबाय ओमफ्राय जानोसै आरोना जेन'बा एसे रेस्ट लाबाय आरोखि रिसेपसनाव रेस्ट लाग्रा जायगायाव जिरायथ'बाय होनबा रेडि जाबाय जानोसै आरो रेडि जाबाय हाखालामा ओंख्रिनियाबो अमा बेदरल' मोनना लाखाबाय बर'फोरनि फेभरेट ओंख्रिना अमा बेदरबाथाय आरो मा होनबावनो रेडि जाबाय थोनलायनाङालै रेडि जाखाबाय नों थोनैनि सिगां जिरायखायोबा जों दासो गेन्द्रा गेन्द्रि थुनानै मा जानो दासो गेन्द्रा गेन्द्रि थुना मा जानो Foto lada. Ada sangat baik kamu. Ini everybody jadi. दायो लोगोफोर जायो लोङो ओंखारबाय आरो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गारि दोनदों गारि हानानै थांसिगोन